गासैखौबो बे इम्पर्टेन्ट भिडिअआव बरायबाय। गोबां साननि उनाव बेबायदि टपिकनि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों। भिडिअआ गुसुं नाथाय बिराद इम्पर्टेन्ट आरो बिटिआरनि गासैबो फरायसा आरो रायजोफोरनि थाखाय बे भिडिअआ इम्पर्टेन्ट जागोन। बेनिखायनो जेसे हायो शेयार खालाम जाहाथे कनसार्न अथरिटिया बे बाथ्राखौ मिथियो बुजियो। रायजोफोरनि साननाय हनाया मा जानानै दङ बेखौ जाहाथे कनसार्न अथरिटिया एसे साननो थाखाय एसे आन्दाज एबा हुस मोनो। नोंथांमोना मिथिगौ दा बिटिसिआव मोनसे 372 थार्ड ग्रेड पस्टनि थाखाय एप्लाइ सोलिगासिनो दङ। नोंथांमोना हयथ' जानो हागौ बे एप्लाइ खालामनाय समाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जादों। दानि मुगाया डिजिटेल मुगा, जेसे हायो एसेबां खामानिखौनो बांसिननिफ्राय बांसिन खामानिफोरखौ दानि आसाम सोरखार, भारत सरखार एबा मुलुगनि जायखिजाया सोरखारा डिजिटेल खालामनो नाजागासिनो दङ। आरो दा बांसिन खामानिफ्रानो एग्जामनि एडमिशन, इन्स्टिटिउसनफ्राव एडमिशन, कलेजफोरनि फर्म फिलआप, कम्पिटिटिभ आनजादनि फर्म साबमिशन खालामनाय बायदि बायदिफ्रा मेक्सिमाम बहुत खामानिफ्रा माने अनलाइन जाजोब्बाय। स्टेट गभर्नमेन्टनि जायखिजाया खामानिफ्रा बहुत खामानिफ्रा अनलाइन जाबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जायखिजाया गोबां खामानिफ्रा अनलाइन जाजोब्बाय। आरो कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिट खालामनायाथ' स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जायखिजाया मोनसे मोननैखौ गारनानै बांसिन मेगनाव नांनाय एसे गिदिर गिदिर थार्ड ग्रेड, फोर्थ ग्रेड अफिसार लेभेलनि जायखिजाया लेभेलनि कम्पिटिटिभ आनजादनि माने फर्म साबमिशन खालामनायफ्रा अनलाइन जाजोब्बाय। बिटिसिआ मा एसेबां लेगिं बिहाइन्ड जानानै थाखो, मा एसेबां उन जानानै थाखो, मा आसुरित सोमोनांथाव बाथ्रा। दिनैबो माने बेबायदि कम्पिटिटिभ आनजादनि फर्म साबमिशन एबा एप्लिकेशन साबमिशन खालामनाया दाबो अफलाइन। अफलाइनथ' अफलाइननो बेनिख्रुइबो बांसिन इन्टारेस्टिं आरो एमेजिं बाथ्राया जाहैबाय मा मिथिबायना? मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जेब्ला नोंथाङा माने एप्लाइ खालामगोन कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय, मोनफ्रोमबो एप्लिकेशनाव 200 रांनि आइपिअ दाननांगौ, आइपिअ साबमिट खालामनांगौ। आसुरित, माने सारप्राइजिं। मा आसुरित? अनलाइनथ' नङा नङायानोखा। एप्लिकेशन साबमिशनाथ' अनलाइन जानांगौमोनानोखा। दिनै मालाय भारत सरकारनि प्राइम मिनिस्टारानो इन्डियाखौनो डिजिटेल खालामनो नाजागासिनो। एभ्रि पसिबल एक्टिभिटिफोरखौनो अनलाइन खालामनो नाजागासिनो। आरो बे कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिशनफ्राथ' 100% बियो अनलाइनखा। आनकि स्टेट गभर्नमेन्टआबो मेक्सिमाम बेबायदि कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिशन खालामनायफ्रा अनलाइनखा। बिटिसिआ मा एसेबां गोदना थाखो डिजिटेल वर्ल्डआव, डिजिटेलनि बेलायाव मा एसेबां जेबो रोङै जानानै थाखो, जेबो रोङै एबिसिडि रोङै जानानै थाखो। दिनैसिमबो बिटिसि रिजननि कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय माने फर्म साबमिशन खालामनाया अफलाइन। आरो अफलाइन टु अफलाइननो बेयाव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि माने फर्म एप्लिकेशन साबमिशन खालामनायाव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि एप्लाइ खालामोब्ला मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि थाखाय 200 रांनि आइपिअ होनांगौ। सासे मानसिया जुदि गासैबो डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनांगौबा खमसे खम 5निफ्राय 6,000 थाखा फैसा होनानै एबा आइपिअ 6,000 थाखानि आइपिअ साबमिट खालामनानैसो बे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव एप्लिकेशन साबमिशन खालामनो हायो आनजाद लिरनो थाखाय। आसुरित। साख्रि थार्ड ग्रेडनि फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ सोरनो थाखाय नांगौ? जायफ्रा दुखिया गोरिब मानसिफोरनो नांगौ। बे गोरिब मानसिफोरा जुदि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बिटिसिआव कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिशन खालामनायाव 5निफ्राय 6,000 थाखानि जुदि आइपिअ साबमिट खालामनानै एप्लाइ खालामनो गोनां जायोबा, एप्लिकेशन साबमिट खालामनांगौ जायोब्ला अबस्थाखौ साननानै नायदो माब्रै जागोन। आसुरित। डिजिटेल आरो सिम्पल बाथ्रा, अनलाइन एप्लाइ खालामनायनि सुबिदा खालामनाया आजिखालि जुगाव एकदम गोरलै बाथ्रा। नों आंनि थाखाय गोरा जानो हागोन, नाथाय मोनसे सरकारनि थाखाय कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिशन खालामनायखौ अनलाइन सुबिदा खालामना होनाया एखेबारे गोरलै बाथ्रा, हाइस्ट गोरलै बाथ्रा। थारमाने आंनि मोनसे बाथ्राखौ साननाय फैदों, बे कम्पिटिटिभ आनजादनि नाथाय सोलिबाय थानाय
BTC नि थर्ड ग्रेडनि बे कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिशन खालामनायखौ अफलाइन खालामनायनि आन्दोआव माबाफोर खारन दं नामा? आसल बाथ्राया बेसो सोंथि सिखांदों आंनाव। दानि डिजिटेल मुगायाव बेबायदि नंथारै माने 20 बोसोर सिगांनि बायदि थासारिखौ जे लाबोफिनदों, जेराव माने कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनांगौब्ला पस्ट अफिसाव खारना IPO दानना, चालान दानना, ड्राफ्ट दाननानै बायदि बायदि दाननानै एप्लाइ खालामनांगौमोन। बै 10 बोसोरनि सिगांनि परिस्थिति थासारिया दा फैफिनदों। बे ओंखायनो बे थासारि लाबोफिननायनि आन्दोआव माबाफोर थाखोमानाय जाहोन दं नामा? अफलाइन एप्लाइ खालामहोनायनि आन्दोआव माबाफोर लाखोमानाय जाहोन दं नामा? आं बेखौसो सानगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोनाबो साननानै नायसाय। आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनांगौब्ला मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि थाखाय मोनफ्रोमबो एप्लिकेशनाव 200 रांनि IPO होनांगौआ, IPO साबमिट खालामनांगौआ बेसेबां गनायजाथाव आरो माब्रै लायो रायजोफ्रा कमेन्टआव लिरनाय। तारमाने माबाफोर आन्दोआव जाहोन थादों नामा? जेनेबा अफलाइन आनजादखौ अफलाइन खालामोब्ला बा एप्लिकेशन साबमिशनखौ अफलाइन खालामना होयोब्ला आन्दोआव माबाफोर मावखोमानो सुबिदा जायो नामा? एसे सानना नायनाय रायजो राजाफोर, एसे सानथावनाबो नङा होमबा? देनाय साननाय भिडिअखौ शेयार खालाम बयनोबो आरो कमेन्ट बक्सआव लिरनाय रायजो राजा नोंथांमोन। अके, आरो भिडिअखौ शेयार खालाम, नुथों सोरबा CSB नि मेम्बारफ्रा नुथों, लिडारफ्रा नुथों मा एसेबां आदुवानि इनिशिएटिभ जाखो बियो, मा एसेबां लेगिं बिहाइन्ड माने गोलैसोनानै थानाय रिजननि सरकारनि खामानि जाखो बि दानि जुगावबो माने कम्पिटिटिभ आनजादनि एप्लिकेशन साबमिशनखौ अनलाइन खालामनो हायो। खै लाख थाखा नांगौ बेयाव बेबायदि सुबिदा खालामना होनायाव, अनलाइन एप्लिकेशन साबमिशन खालामनायनि सुबिदा खालामनायाव खै लाख नांगौ? सरकारनि थाखाय बियो बेसेबां इम्पसिबल ना पसिबल ना इजि ना डिफिकाल्ट? आंनि थाखायथ' डिफिकाल्टबो नङा, इम्पसिबलबो नङा, पसिबलबो नङा, बियो इजिसो। अके, बाय बाय, सी यू नेक्स्ट।